खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 60 बांलादेशिफोरखौ ग्रेप्टार खालामदों। गान्दा गाग्लोबनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। दैबानाजों नेपालाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा आरो माखासे गोमानानै दङ। 52 कौटि बेसेननि जावा टेब्लेट जब्द खालामदों आसाम राइफल्सआ। राङारि मन्त्रि निर्मला सीतारमनखौ बिबान एंगारनांगौ होननानै कंग्रेस दोलोआ दाबि खालामदों। 30 सेप्तेम्बराव आत्मनिर्भर आसनिखौ गिबि मन्थ्रिया बेखेवगोन। तेजपुर माजगावआव एबसुआ सांग्रांथि मेल खुंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। BSFनिफ्राय खौरां मोननायनि गेजेरजों स्रोदै संदाननानै मेघालय पुलिसआ 60 बांलादेशी नोगोरारिफोरखौ ग्रेप्टार खालामनाय जायो। सोरखारि मावफारियाफोरनि बायदिब्ला पुरकासियानिफ्राय अट'आव गाखोनानै दावबायनाय बांलादेशनि नोगोरारिफोरखौ 27 सेप्तेम्बर खालि जिगजाग पुलिस स्टेशननि मोनसे हानजाया ग्रेप्टार खालामदोंमोन। 50 बेटेलियन BSFनिफ्राय खौरां मोननायनि उनाव 100 बेटेलियन BSF आरो पुरकासिया पुलिस आउटपोस्टनि अपारेशन खालामनायावनो मिथिनो मोननाय जादोंमोन। बबेखानि सोरखारि मावफारियाफोरा बांलादेशनि नोगोरारिफोरखौ सिगां समफोराव बे ओनसोलजोंनो थांनायखौ मिथिनो मोननायनि उनावनो जिगजाग पुलिस थानायाव खौरां हरनायाव बिसोरखौ ग्रेप्टार खालामनाय जायो। आसामनि पबितरायाव मासे गान्दाया हरखाबै सासे बाइक सालायग्राखौ गाग्लोबनायनि जाहोनाव जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ सनापुरनि कसुरतली ओनसोलनि थागिबि साद्दाम हुसेन होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला साद्दाम हुसेना मायांनिफ्राय सामाटा फारसे थांबाय थानायाव पबितरानि हादुगुर ओनसोलाव हरखाबै मासे गान्दाया गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ खहा जादोंमोन। बे खौरांखौ मोननायनि उनावबो जाथायसालियाव नुजाथि हैयाखैमोन होननानै मिथिनो मोनदों। नेपाल हादराव थाद'नाय गैयाजासे गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव नेपाल पुलिस आरो APFनि डाटा बायदियै थांनाय 24 घन्टानि गेजेराव खमैबो 112 सुबुंफोरा जिउ खहा जानायजों लोगोसेनो 68 सुबुंफोरा गोमादों आरो 100 सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरांखौ मिथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रबिबार फुंनि समसिमाव काउरेलपान्सकआव 34, ललितपुराव 20, धादिंआव 15, काठमान्डुआव 12, मकवानपुराव 17, सिन्धु फालसकआव 14, दलाखायाव 13, पन्चधाराव 5 आरो भक्तपुर जिल्लायाव 5 सुबुंफोरा जिउ गोमादों। लोगोसेनो तनकुधायाव 2 आरो सलुकुम्बुआव 2 आरो रामसब माहात्तारी आरो सुनसारी जिल्लायाव साफायै दैबानाजों सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो सनिबारखालि 24 घन्टा अखा हानायनि जाहोनाव थांनाय 54 बोसोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिनै 323 मिलिमिटार बिबांनि अखा हायो। बबेखानि NDRRMA हादोरनि गं 77 जिल्लाफोरनि गेजेराव गासै गं 56 जिल्लाफोरनि सुबुंफोरखौ सोलिगासिनो थानाय बोथोरनि हालोदाव सामोलै थानो थाखाय बिथोन होनाय जायो। बे बोसोराव नेपाल हादोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव गासै 1.8 मिलियन सुबुंफ्रा खहा जानायजों लोगोसेनो खमैबो गं 4,12,000 न'फोरा दैबानाजों खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। त्रिपुरा रायजोआव ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव आसाम राइफल्सआ कायरपुर ओनसोलाव 52 कौटि बेसेननि गासै 2,60,000 जावा टेब्लेटफोर जब्द खालामनाय जायो। बेनि अनगायैबो बे अपारेशन खालामनायाव लोब्बा थानाय गंसे गारिखौबो जब्द खालामो। लोगोसेनो बेफोर जब्द खालामनाय गासै बेसादफोरखौ गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय आगरतलायाव थानाय कास्टम बिफाननि DPF इउनिटनो दैथायहरनाय जायो।
गोबां बिबांनि आरो कौटि कौटि रांनि बेफोर ड्राग्सफोरखौ मोजाङै अपारेशन खालामनानै बोखांनो मोन्दों होननानै मेजर पुर्वाया बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो आसाम राइफल्सआ टुइटारनि गेजेरजों आयेननि बेरेखा बेफोर ड्राग्सफोरखौ जब्द खालामनायाव जाफुंसारनायखौ फोरमायथिदों। मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमननि हेंथायै कंग्रेस दोलोआ गोख्रों आवाज होदों। गावनि बिबानखौ एंगारनांगौ होननानै दाबि खालामदों। मानो होनोब्ला राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमननि हेंथायै 8,000 कौटि रां इलेक्टरेल बन्डनि जोहै रां दाबिनायनि अजद सिखारदों आरो बेनि हेंथायै बांगालाराव केस रेजिस्टार जानायजों लोगोसेनो कर्नाटक रायजोआरि बिजेपि दोलोनि आफादगिरि बि.वाइ. विजयेन्द्र आरो बिजेपि लिडार नलिन कुमार काटिलमोननि हेंथायै बांगालारनि मोनसे थानायाव एफआइआर होनायाव केसआ रेजिस्टार जादों। पुलिसआ भारतीय आयेननि बिटि बायदियै रां दाबिनायनि सेक्सन 384 क्रिमिनेल कन्सपिरेसि 120B आरो कमन इन्टेन्सन 34 आइपिसिनि जोहै केसखौ रेजिस्टार खालामदों। बेनि सायाव बिबुंथि होनानै कंग्रेसनि गागि दैदेनगिरि जयराम रमेश आरो अभिषेक सिंघिमोना सोंखारिनायजों लोगोसेनो मिरुनि राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमनखौ गावनि बिबानखौ एंगारनाया गाहाम होननानै दाबि खालामदों। मख'नो गोनांदि गोजौसिन बिजिरसालिया एसआइटिनि जोहै बेनि सायाव नायबिजिरनो बिथोन होदोंमोन। आसामाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आत्मनिर्भर आसनिखौ 30 सेप्तेम्बर समबारखालि गिबि खोलोबखौ गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव थानाय भेटेनारि गेलेग्रा फोथाराव बेखेवगोन। बे आसनि बायदियै मुलाम्फागिरिया गासै 2 लाख रां मोननो हागोन। बे स्किमाव गिबि किस्ति महरै 5,000 रां होग्रोनाय जागोन आरो बेनि उनाव बोसोरथाम जायोब्ला गासैबो रांखौ होनाय जागोन। गासै 75,000 लाइमोनफोरा बे आसनिखौ मोननो हागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जागिरदआव मिथिहोदों। फैगौ 4 आरो 5 अक्ट'बराव गासै मोन 39 बिधान सभा बियाबाव बेखेवनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया मिथिहोबावदों। बसिस आरो तेजपुर दालाइसा एबसुनि बानजायनायाव देग्लायनि दरं कलेज, तेजपुर कलेज, साइन्स एकाडेमि आरो गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ रबिबारखालि तेजपुर मास्क'आव थानाय श्री श्री शंकरदेव मन्दिर अनुष्ठानाव खुंफुङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै एबसुनि गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मिशननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै गेरेमसा बर' माहारि दानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बर' माहारिबादनि सायावबो गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' फरायसाफोरा भारतनि जेरावखि फरायहैया मानो गावजों गाव खौसेथि आरो माहारिबादारि जानांगोन होननानै फरायसाफोरखौ थांखिनानै खावलायो। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन बसुमतारिया बुंथिगिरि महरै बाहागो लानायजों लोगोसेनो माननि आलासि महरै सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि एन मोसाहारि, लोगो बुंथिगिरि आदिम स्वर्गियारि नेहाथारि बगाराम मुसाहारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार मुसाहारि आरो बाटासिपुर गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि नमद बसुमतारिमोना बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।